Khaina chini Bwskangni press media rongno electronic media जों दिनै Mahadev bazaro rally khailekha chini Khaina 23 tarikni Batainai tipramo thani ngoi Baburam Satnamino जों Kwplai Khaina ni bagwi दिनै जों थांनाय 2018 ni election no chini tiprani joto lukrokno जे ताताल सावै Kwplai ngoi BJP IPF to सरकार हाइमानि यागुलो चिनि पाहाड़ अंचल चिनि ग्राम अंचल जेबाबे माजागनाय तंगमानि खायजागनाय तंगमानि खायजागलि आंखा हानि बांगैनो चिनि ताबक नाहरमंग 2022 नि उपनिर्वाचन 23 तारिखो फाइतंगु आफ्रो जराव चिनि छुरमा आमसाइनि जे लुकुरनि प्रब्लेम नेनि नंजानाय दै हयते सुरु खायै शिक्षा व्यवस्था स्वास्थ्य व्यवस्था बिलाइ हामया कन्डिशन नि बागै जोंचिनि बाबुराम सातनामी 10,323 नि खरकसा मास्टार तंगमानि शिक्षित व्यक्ति ब अ आमसाइनि लुकुरनि इंगुइ कक सानाय सामं खायनाय जे अरनि प्रब्लेम रक तंगमानि नम्ब चिनि तिप्रामथानि प्रतिनिधि इंगुइ ते अ आमसाइनि लुकुरनि प्रतिनिधि इंगुइ ब विधानसभाव थाङै कक सायनाय कक सायै ब सामं खायनाय जों आशा खायबो चिनि बबाग्रानि नेतृत्वे जे कारजागै तंगमानि चिनि अधिकार चिनि मानथाय जे माय आंगै तंगमानि बोसों मानाय अ जागा साथायख्लायबो जों चिनि छुरमा आमसाइव स्कुल काहाम नाङो आ जागाव साबजेक्ट टीचार करै बनो जों साबजेक्ट टीचार मारनाय हाय हनै जों सामानि अर्थ अम हाया जे आगरतलानि जे मास्टार काहारनो थुं तबोयै अ जागा रफायदि हाय हनै हमानिया जों नायो चिनि आमसाइवबो मास्टार काहाम रफायदि साबजेक्ट टीचार रफायदि अबसि जों नायो बाक्सा चिनि तिप्रामथानो कमिनेल हनै एलिगेशन खायो जों बरनो सानानि मुचुं जों कमिनेल या चिनि साख हामनाव सरायनि डॉक्टर काहाम करै चिनि साख हामनावबो निने महारानी आमसाइ उनथिं सुरमानि जतो आमसाइव साख हामनि व्यवस्था बिलाइ हाया चिनि सरायरनो नायरनानि हिके आ जागाव नों पेडियाट्रिक डॉक्टर तबनानि बागै जों डिमान्ड खायखामाने जों हाय होया जे आगरतलानि निने आइजेम हॉस्पिटलनि डॉक्टर काहाम काहामनो थुं अरतय फेरो फायदि आरनि हॉस्पिटल बन्द खायरो फायदि हाय होनो होया जों चिनि अधिकारनि बागै जों लड़ाई खायो चिनि दिप्रासा उंथों निने मुस्लिम उंथों जे अर वंचित सुसित तंनाय जत समाजनि लुकुरगनि वंचित उंमानि न जों इक्वेलि सामं खायदि अधिकार कि फिलिरदि उ कक्सि साउ दिनै हानबां सारानि मुसु जे कमिनेल हनै जोंनो एलिगेशन खायनाय दङ चिनि गामि आमसाइव ताबकफोरनो 70-75 बছर नेशनल पार्टीनि प्रतिनिधि थाङो स्पेशली छुरमानि आमसाइनि 70-75 बছर CPM हुंथों कांग्रेस हुंथों BJP हुंथों बेबाग प्रतिनिधि जों रहखा फेबा जातीय दल लग चिनि गामि आमसाइनि समस्या न समाधान खायनायनि बागै बरनि मानसिकता करै बरनि वानसम करै बरक जे चिनि अर प्रब्लेम उं तंमानो बरक सिया हानिबाङै जों निजेनि एलाकानि बरक बाबुराम सतनामी हाय कायसा बरक स्वच्छ बरक शिक्षित बरक बनो जों तिसावै रहमांखा हांके अ आमसाइनि लुकुरगनि अधिकारनि बाङै कक साजागनाय और जागाव लामा हाया दैनि व्यवस्था करै रंनो ब व्यवस्था खायनायनि बागै ब सागथारनाय अमहाय बरंनो जों तबखा जे बिख्रा ब बुचिनाय जार बिख्रा बाहायबो जों गोबांमा नेतारनो नुखा बिख्रा बुचिया जे बिख्रा बुचियानि बागै बिख्रानि समस्या न बुचियानि बागै बरनि बिख्रानो तंरनानि नायो हानबां चिनि आपेल चिनि कयमो जों तंगो जे अमहाय बुचि जाग बरंनो जों विधानसभा हाय जागाव प्रतिनिधि हिसाबै लुकुरग जे चिनि तिप्रामथानि महाराज भाई चंगमरि रहजाक फरासा प्रतिनिधि न निरव रहय रमाहाके अब लुकुरगनि बाङै बेनिफिट नाय अमसि जों साव दिनै जों नखा अ गामि आमसाइव जागा जागा गुरिवै नव थाङै जों नखा अ आमसाइनि लुकुरग जतनो ताबक चिनि तिप्रामथानि कैंडिडेट न बुदनाय हनै रेस्पन्ड खायबो रिएक्ट खायबो बरक जतनो साजागो तानि हिंके बरक थांनाय 2018 नि सिमि BJP IPF ति सरकार मिसकल लखे चाकरि मानाय निनि नव चाकरि होनाय बोसोर 50,000 चाकरि होनाय रेगा 340 टाका होनाय हमारो बेबाग दालार ताबोबो फाइफिनाय तिनि चिनि छुरमा आमसाइवबो BJP नि ताबर नेता सेंट्रल नि लीडर सेंट्रल नि मिनिस्टर पर्यन्त फाइवै कैंपेन खायफैयो बरक तेवाइसा हायनो हाय ओ आमसाइनि लुकुरगनो फुंदगनानि बागै फेमलगनानि बागै फाइतंगो आं लुकुरगनो सानानि मुसुबो जों तै ता फेमलग जाक्सिरि
Tini board ni jorawo hingke chungno charonai khanronai nungronai project kahamronai hunai gosip phainai beba gosip phainai pheba board paimani ya golo hingke borok pawui thangnai hani bangui chung sana ni musugo o amchaini lukurokno koinai ni musugo je boroni tatal samani borok chungno phemlok mani no chung tabok busikha hunai lukurok bo sawo hingke phainai chalo chini 23 ni surma 23 tarik ni je Bidhan Sabha उपनिर्वाचन नाय आ जागा 46 surmani assembly o sini tipra motha Kwplai nai almost 100% confident जों खोनाखा बुजिखा लुकुरावनि reaction खालामखा बेलायखा हामबाय